खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय नोंथांमोन बयनोबो जासि हरग्रोलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो हानायमानि शेयार खालामना होगोन साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो बेल आइकनखौबो क्लिक खालामना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो नोंथांमोनजोंहाय बेखौनो शेयार खालामनो नागिरो जे जोङो दिनैहाय बिमा फिसा सानैजों जोंनि बिनानाव मोननावहाय बेरायनो थांगोन आरोना लोगोफोर बिनानावा माबा मोनसे बुस्थु जानो लिंहरदों आंखौहाय ओमफ्राय बेखौनो जानो थांगोन आरो लोगोफोर जोङो नानिजों आंजोंहाय ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनोसै सानबाय आरोना आङो ओरैनो ससे भिडिअ खालामनोसै सानबाय दा जोङो दुगैनानै रेडि जानानै थांनोसै आरोना लोगोफोर फिसाजोखौ आङो थुखैनानैहाय देलायहोनोसै ओमफ्राय आं रेडि जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय थांसै आरो जोङो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो हानायमानि सापर्ट खालामगोन नोंथांमोन बयनिबो सिम मिजिं थिहरबाय आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै लोगोफोर जोङो बैग्रि लायनो नागिरबाय आरोना ओमफ्राय बिनानाव फिसाजा बामजाबावबायसो नै नायगासिनो आंहा दासान्दि दे थाबाय दा मा होनो लोगोफोर जागासिनो दं बैग्रिखौहाय लाबोनानैहाय बैग्रि हानायखौ बांद्राय होबाय थायाखिसै लोगोफोर बारा बिनानाव ससे गाज्रि जागोन देनानै जानोसै मबाइल मैखो मबाइल नायदों मबाइल है आमा दादैसो जिरायना मबाइल नायदो दे होदो लिरनायफोरा गावसोरहा लिरनायफ्रा माबोरै दोनखो रायलायखादों ओरै लिरखाबाय आंलाय सानबाय खर'आव गबाय नां थावस होनलायबाय ओरैबो फैयो बियो दे थादो मबाइल नायदो मावसु फुदुंहाय आदैया नों दानो रायजागोन बुजागोन नोङो आबैखौ नायसै आबैखौ बिदि जानो लुबैयो बेलेग दंबा थाबोगोन खोमा गारफिनखौ आं फैखायानो फैया ओइ गारफु आबैखौ लेङैथां आबैखौ हनै आदैया लिंहरदों गारफुखौनो रागा जोंबाय बुनोसै नामा बुना हो साराखौहाय दलद थायैखौहाय नोंनो ओरै गेलेदो न' ओरै गेलेदो मा होनला पेकेट मोननै दा फुङाव आमामनाव लांदों ओमफ्राय दाना पेकेटखौ आं लाबोदोंमोन दा साहा फुदुंनो होननानै ओमफ्राय आखाइजों जानो है दलद थाबाल गोदोनायानो मोजां गस्ला गाननानै बानायबासो भिउस बानायबा मागोन मोनो मा जाखो बेलाय नोंसो ब'आव दंनांगोन नामा जाबायदि सोरखौहाय कमेन्टआव नोंना गस्ला गाननानै बानाय बाजै होननानै सोरखौहाय
जोंनाबोथ' मार्केट होनांगौ ना ओमफ्राय नै लोगोफोर जों बैगि जाखांनानै सिथाव नानानै सावनानै जानो नागिरबाय आरो माइब्रा सिथाव एसे सावनानै जानोसै आरोना लोगोफोर थावा एसे दुंनांबावगौमोन सावगासिनो दं आरोना नै लोगोफोर साहाबो फुदुंखाबाय ओरैहाय सिथावाबो जाबाय